সাইমানো তিনি 29 তারিখ খনা 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 চিনি ত্রিপুরা মথা পার্টি নিঙ্গই খনা एडीसी एरिया 12 घंटानि बन एबा स्ट्राइक जों साइमन चिन महरा साख्लायजाक आबनो रगै जों तिनो खुमुलुंनि इंगै जरा खुमुलुंनि गोबां मा सिखला रक 200 आरो सिखला दङ तैबो फाइट दङ गोबां मा जों तिनि अरनि सिमि जों खुमुलुं सिन्डिकेटनि सिमि जों मा जागासिनो सिखला खुमुलुं एरियानि सिखला रङ तै जों तिनि थाङि दङ आ बरमरा एबा हाथाय गथर जों तिनि चिमा थाय मरगनाय ता मे खा फुङासिं सिमि जों लामा का सुना नांगौ आबनो रगै जों गोबां सिखला रक फाइजाक चिनि मलदा खोनानि जे स्ट्राइक जों साइमन एकमत्र एकदम दाबि एकदम उको ग्रेटर टिप्रालेन जों ग्रेटर टिप्रालेन बुस्थाङाव तनै चिन टिप्रा सारो इंडिया सादि नंमान 76 जारङै थांगा फियाबा चिनि टिप्रा सारं कपाल जों सोलाय जायगा गोबां मा बार जों जेखुन दाबि दिसाव डिमान्ड दिसाव फियाबा जों फुल फिलिंया जों टिप्रा सारं कपाल सोलाय जायगा फियाबा चिनि बिसास दङ चिनि टीम खाओ चिनी एक बिसास दंसिन महाराज दुई परसिन बबाग्रानो पर बचङाव चिनी गाडा टिप्रालेन चिनी दाबि बचङ तुबिर फाइनाय जों थानसा जों यूनिटी खमुनो एरियानि सिखलारो जों रेडी इंजाक बरमुरा थाङै तिरिनि सिम जों आरथाय मरंनाय जागलो खरा फुं 6टा सिमि सारिक 6टा जरा चिन महाराज निर्देश जे बन तमन जे स्ट्राइक तमन जों पालन खायनाय ताई चिनी मेसेज अपन तमन सारा त्रिपुरा चिन जरा बिद्रय तंगरो जतन फाइदि अब जे खन जे स्ट्राइक हम सुत तेरो मथा पार्टी नि सिमिया सारा एडीसी एरियन जो तिब्रास तंगैरो एडीसी फरा तिब्रास तंगैरो जतनि बागै जो दाबि किरा तिब्रालेन जो तिब्रा सरन कोइनाय खन बन्न फाइ समर्थक खने बागै ताई अ बन्न खज मानिना बागै ताई जानजाम जे थाङो बन्न थाङै हेल्प खने बागै ताई जे तेरो मथा पार्टी न फाइ समर्थक खने बागै हम सुत तेरो मथा पार्टी नि बागै सिमिया सिन तिब्रा सानि हामग्रानि बागै दाबि नि जों खन जे स्ट्राइक हम सिको साबिनो हामबाय विशेष खायै मरंनाय रे खुमलुंनि जेतु खुमलुं गानाबा खुमलुंनि बिसि थानाय बरक और प्राइसिकल 200 आरो सिखला दङ अब याव मान्दाय एरियान फाइट दङ किसु आइ जम्पु तांगन फाइट दङ जों खोनावो आम तिकते बरमर एरियान सिखला रत फाइनाय प्राइसजों पासुतिका सयसे युथ दिनै जों 4 बोसोराव तलांलै जेतु हरबा सिखला थाङै जों आरो मरना हानै दिनै सिना प्रग्राम सिदुल ताबुनर बुसु जना थाना ननियाव ताबु गेदेरिं का और प्राइस जों साइमा मते 200 टे गार सुता बाइक दङ मसु खुमलो एरिया नि सिमे जों तास थापलेगो जों बाइक रेलि खाइ और थिगा जों लामरनाय अटेक सेम मेसेज दङ जतन ताखुते बुकुक सं खनानि बन पीसफुली हनांथों कुन जा वायलेंस तांदि ओ स्ट्राइक कुन जातिनि बिरुद्धया कुन धर्मनि बिरुद्धया कुन राजनीतिक दलनि बिरुद्धया जों सिन तिब्रासानि हामप्राइन दाबिन बाय खना बन आबै कुन जा वायलेंस ता खेले जे जों काम करन खने बन जों पाnya बागै सिनबो एक मेसेज दङ हामबाय